आंनाय बिसोरो थाइ खाइजागो सिनि मै कत मै बसा सिनि बलिरमनि मै सिनि जमाते हदानि जारा चानाय तंनाय ते डेलिकेट द्रव जतन और फाइसा फाइबादि और जतन चाफाइबाय ताहुकदाय बक सं सिनि और मै कतर मै बसा बन निरनि जे सामानि और डेलिकेट फाइसानि 80 तेगारावै जतन और चालाय फाइमे और नायदि ताबक जतन फाइबे और ताबक नों चालायबै तंगो निरक बहायनो होनो जारा चिनी बाबा गरियानि और मतानि थानियो चिनी हदा सं बलि रमनि मै कत मै बसा रमनि निरक डेलिकेट दवै सावनि मुसुके ताकुकटाय बक सं फाइर साफाय निर आइ अंकल और नुबाय खना जिनि जतन और फाइ चिनी हदानि बसा तै बाबानि गरियानि बसा जतन फाइसानि 80 टाका डेलिकेट दवै जतन और चालायबै तंफाय जागा ताकुकटाय बक सं और मांकुलिना आं तैबो किसास निरना आंगुरिबै और मांकुलिना फनानि नाइटमन बागै हामबाय तै खुलुमखा Udah